Hey everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय जोङो सासे लोगोनि हाबा जानो थांनायदों आरो बिदा सोमोन्दोआनो जायो। ओमफ्राय जों दा हाबानि एकदम पेकिं आरो बिदिनो रेडि थांनो ओंखारबायानो। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौहाय। ओमफ्राय नैबेयो आनै जायो आरो बियो माने हौवा गोदान जागोननि बिमायं जायो खोमा। ओमफ्राय जोंहा आनै जायो आरो। 놈이래래 부르. जोङो दा फैयै सफैबाय हौवा गोदाननि न'आवहाय। ओमफ्राय ओरैबायदि गुसुना माने बिराद गुसु आरो जों बेलासियाव फैनाय जाबायना ओमफ्राय बिराद गुसु जाबोदों आरो थनथ्र'जोबलायबाय थाबायनायफ्रानो थाबायनो रोंलायलायै गुसुआनो। गुदुं गुदुं साहा लोंसै बिराद गुसु सुखु होजोब्बाय। गुसुआवनो बैग्रि फिथाइ जानोसो फैबावबाय। बे खाथियावनो बैग्रि बिफां दंलाबायोमोन नालाय बिसिनावहाय। ओमफ्राय गाहाय गाहायथारावनो गुसुआवनो जानाय बावबायसो। बैग्रि जादों बैग्रि। गोथावथ' होमबाबो। नै बैग्रिया मोनजोब्बाय गाहाय गाहायावनो। मानामुनियाबो गैबावानो नाराबारियाव। मानामुनियानो गैया नारा गोनांआवनो। गामि बैथिं नारा गोमोनखौ खारा गोमोनखौ केमेरामेननो हरसे दाना माबा बैग्रिफोरनि बैग्रिखौनो फोजोबबाय नोङो। नै बैयाव गोमोनथार गोमोनखौ रा गोथां गोथां खाना लाबोजोब्बाय। ड्रेस चेन्ज खालामना लाबाय। ओमफ्राय जोङो दा बेलुन सुनो नागिरदों आरो। बिलियन सुगासिनो सिख्लाफ्रा। आं खेमसे सुनो नायो। मुङाबो जाखायाबा
Đây gửi lạ chụp vậy. bước khởi lại nuôi là बैयाव खाबावनांगोन नैबाव खाबावनांगोन मोनसे जायखिया नायदोंसो सिबाय हनै बेलुन हमथानांदों आखाइ रुमायलायबाय खोमा बिदि हमथानांगौ आयै साथामबो मेचिं गारना गासिबो याल' ओइ ओमफ्राय जों दा बेलुन आरि खाखांबाय ओमफ्राय जों दा मेहंदी सेरेमनि खालामबाय आरो मेहंदी फुननो नागिरबाय ओमफ्राय बाजै गोदाना जोंना इन्टारेस्टार डायलगबो होनो रोङो एसे एनै ओरैबायदि गुसु आरोना माने मोनानि 12ता जाबाय दा जोङो मेहंदी फुननो नागिरनाया मानो होनबा एसे ओंखाम जाखांनानै फुननो थाखाय जोङो माने थाब फुनाखैमोन आरो ओमफ्राय जों दा ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय दा मेहंदी फुननो नागिरदों ओमफ्राय दा मोनानि 12तासो जाबाय आरो बिराद गुसु आरोना ओइदिनखालि माने एकदम निहिरानो थरथर थाथा सिरिलायनाय आरो बेबायदि गुसुआनो गान दामदो इन्टारेस्ट जानायनि गानखौनो दामनानै होआ जानो खोमानि सनाखौ नुवासै जाबाय दे मेहंदी फुनखांनानै जोङो दसे अर सायनानै जोङो 3तासोआवसो उन्दुनाय जादों ओमफ्राय दिनै नेक्स्ट डे दिनैहाय हाबा आरो Oh my god गुड मर्निं लोगोफोर जोङो दा हाबायाव दङ ओमफ्राय जोङो उन्दुनानै सिखारबाय मैयानो फैदों ओमफ्राय जोङो दा देलाय नागिरबाय नै मिन्दिया नै जोंना मैया फुननाया मोनायाव आंना जि गोजा जालायबावदोंसो नै 5 मिनिटल' लानो मोनदों आङो उन्दुनानै नै मेगनफ्रा बुथे बुथे जाजोब्बाय दा सिखारदों जोङो ओमफ्राय देलायनोसै एबार रेडि जानोसै
हिन्जाव गोदान देलाय होगासिनो दं नै मालाय बिबोनाङा बियो हौवा गोदाननि बिनानाव आरो मेकआप खालामनाया मालाय बिबोनांखौ देलाय होदों मोनसे मोनसे रोगाबाय थानाय बेयावनो गानजायोना दख'नायाबो दिद्राय नामा बेखौ नाय बैखौ सायाव दोनो माथो होनानै होआ बिमाया